उदांश्री बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैबावदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों आदानिया 32,000 करोड़आव हादोरनो मोब्लिब बानायनो इन्ड'नेसियानिफ्राय कयला लाबोदों होनना बे रांखौ बिल बानायना क्लेम खालामदों होनना कांग्रेस लिडार राहुल गांधीआ मिरु सरकारखौ प्रुफ दिन्थिना नारसिनदों। 20,000 करोड़ का फिगर गलत था, उसमें 12,000 करोड़ और ऐड हो गए हैं, तो अब टोटल फिगर 32,000 करोड़ का हो गया है। अदानी जी इंडोनेशिया में कोयला खरीदते हैं और जब तक वो कोयला हिंदुस्तान पहुंचता है उसका रेट बदल जाता है, डबल हो जाता है। ऐसे तकरीबन 12,000 करोड़ रुपए अदानी जी ने हिंदुस्तान की जनता के पॉकेट से निकाला है। गिबि मंत्री नरेंद्र मोदीआ भारत और बांग्लादेशजों जानाय विश्व कप क्रिकेटआव भारत देरहानाय भारतनि क्रिकेट टीमखौ साबायखर बावहरदों। बे खेबसेयाव दुर्गा पान्डेला मेगनाव नोजोर बोनाय मोजांसिन मण्डप बानायदों। देग्लायनि दुर्गा माताया गरायजों हायेनाव फैगोन। दिनै हिन्दु धोरोमाव दुर्गा माताखौ बरायगोन। कांग्रेसनि सासन जाब्ला उदखारि सोमजियो, बे खोथाखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया छत्तीसगढ़आव बिसायख'थिनि रेलियाव बुंदों। गोदानै गायसनजानाय 45 नं भेरगाव बियाबनि बिसायख'थिखौ लाना जथुमाव मन्त्रि पीयूष हाजरिकाया दोलोआव मोजां खामानि मावनो खावलायदों। मणिपुरनि इन्टारनेट दोनथ'नाय समखौ सरकारा बारायना होबाय। लहरी घाटआव फरायसालि सिबिथाय आफादा सुंद' मेलाव गावजों गाव बुदलायनाय जादों। भियेटनामाव 27 अक्ट'बर खालारखालिनिफ्राय नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेल जागोन। टंलायाव दुर्गा फुजानि गुरलाय गुजाय समाव 38 बस्ता गोरान गयनि सिखाव जायो। बिटिआरजों लोब्बा थानाय 8 बीजेपी सोद्रोमाजों गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया मेल खुंदों। भारतआ मैया बांग्लादेशजों क्रिकेट मेचआव 7 विकेटआव देरहानो हादों। कांग्रेसआ 85 जननि गोदान बिगोमा सायख'दों। 3नि गोदान टिकेट सोलायदों। 20 अक्ट'बर एबा दिनै साहिबाबाद आरो दुहाई दिपुसिम हादोरनि गिबि रेपिड रेल गारिखौ बेखेवगोन। कामाख्या मुम्बाइ लकमान्य तिलक रेलगारिखौ त्रिपुरानि निउ डेमुआलासिम लामाखौ बरायना होबाय। दिनैनि गिबि रादाबा एसेनोसै। खुलुमबाय। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.